गारि सालायगिरि आरो गारि बिगोमाफोरनिसिम मोनसे गोनांथार आरो सांग्रांथि खौरां। मेनुएल आरसि आरो मेनुएल ड्राइभिं लाइसेन्सखौ अनलाइन खालामाब्ला होनांगोन 20,000 जुरिमाना। मेनुएल आरसि आरो ड्राइभिं लाइसेन्सखौ अनलाइन खालामनायनि थाखाय फैगौ 31 अक्ट'बरसिम सिमा खानानै होदों हान्थामेला बिफाना। रायजो सरकारि हान्थामेला बिफाननि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफानाबो थांनाय माखासे दानफोर सिगांनिफ्रायनो मेनुएल ड्राइभिं लाइसेन्स आरो आरसिफोरखौ डिजिटेल अनलाइन खालामनायनि गोनांथिनि बागै गारि सालायगिरि आरो गारि बिगोमाफोरनिसिम सांग्रांथि होबोदों आरो अनलाइन खालामनानै लानो खावलायबोदों। दिनैबो क'क्राझारनि डिटिअ डजेन बसुमतारिया फिन गारि सालायगिरि आरो गारि बिगोमाफोरखौ गाव गावनि ड्राइभिं लाइसेन्स आरो आरसिफोरखौ डिजिटेल खालामनानै लानो थाखाय खावलायहरदों। जुदि 31 अक्ट'बरसिमाव अनलाइन खालामनानै लायाब्ला 1 नबेम्बरनिफ्राय जुदि हमजायोब्ला बिसोरो 20,000 रां जुरिमाना होनांगोन होननानैबो सांग्रांथि हरो। आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिग्रोबाय। गोनां मोनसे फोसावनायखौ आरो आङो रिपिट खालामनो नागिरदों। जों गोबांबार फोसावखांबाय, थेवबो थालांनाय बादि मोनदों, जाजोबाखै। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरनिसिम खेबसेबाव खुलुमबावनानै नैबे गोनां फोसावनायखौ बुंबावनो नागिरदों। बाथ्राया जाहैबाय, जोंनि हान्थामेला बिफाना दासान्दि माने अनलाइन खालामनाय जिथु हाबाफारि लादों बे सोलिगासिनो दं। खिन्थु नायब्ला नुनो मोनो माने क'क्राझार जिल्ला हिसाबै जोङो दस्रा डिस्ट्रिक्टनिख्रुइ दस्रा जिल्लानिफ्राय बांसिन जोंनि जिल्लायावनो नैबे जिल्लायावनो बांसिन मेनुएल माने कागजनि माने ड्राइभिं लाइसेन्स ओमफ्राय आरसि लानानै गारि सालायबाय थानायखौ नुनो मोनो। दा नैबे 31 अक्ट'बरनि उनावहाय बे कागजनि माने मेनुएल लाइसेन्स ओमफ्राय मेनुएल आरसिया केन्सेल जासिगोन। भेलिडिटि थाब्लाबो सोरनाबा भेलिडिटि थानो हागौ 2030 सिमबो थानो हागौ, नाथाय भेलिडिटिया थाब्लाबो बे जुदि अनलाइन खालामाब्ला बे केन्सेल जागोन, अट'मेटिक केन्सेल जागोन। आरो 1 नबेम्बरनिफ्राय बेफोरबायदि कागजनि मेनुएल आरसि ओमफ्राय मेनुएल डिएल लानानै गारि सालायोब्ला 20,000 सिम फाइन जानो हागौ। बेनिखायनो आङो राजाफोरखौ खावलायदों, गुरैयै खावलायदों, खुलुमहरदों बिथांमोना जाहाथे गोसो होयो आरो थाबनो गावनि आरसि ओमफ्राय लाइसेन्सखौ नैबेहाय अफिसाव फैनानै माने अनलाइन खालामनानै लायो। एसे थाब जानाय बोरै मावो आं बेखौ एसे बुंनो नागिरदों। बेहाय जेबो खामानि गैया, मोनसेल' माने मा गावनि लाइसेन्सखौ हमनानै ला, लाइसेन्सखौ जे अनलाइन खालामनांगौबा बेखौ बोरै खालामनो? दा लाइसेन्सखौ अनलाइन खालामनांगौब्ला बे लाइसेन्सनि बिगोमाया गावनि लाइसेन्स ओमफ्राय गावनि आधार बेखौ अनलाइनाव आपल'ड खालामनांगौ। बेखौ अफिसा हाया, बेखौ बे माबा बिगोमायानो गावनो खालामथारनांगौ। दा बेनो मेइन खामानि। दा बेखौ खालामनोब्ला अफिसाव फैनानै माने गावनि लाइसेन्स ओमफ्राय गावनि आधारखौ ड्राइभिं लाइसेन्सब्ला आपल'ड खालामखांनानै एसिस्टेन्टनो जमा होखांनानै ओमफ्राय बे एसिस्टेन्टआ एप्रुभ खालामखांब्ला बेनि उनावहाय माने एप्रुभथ' नङा, भेरिफाइ खालामखांबा बियो नैबे डिटिअ आइडियाव एप्रुभ जायो। बे एप्रुभ जानाय लोगो लोगो बे जोंनाव डिजिटेल केमेरा दं, बेहाय मोनसे फट' थिखांनांगौ, होमबानो जोब्बाय खामानि। बेखिनि खामानिखौ मावनांगौ। ओमफ्राय आरसिया गोरलैथार। आरसिया फट'थ' थिखांनाङा नालाय, आरसिखौ गावनो न'आव माने बे गारिनि समस्त माबाखौ डिटेल्सखौ आपल'ड खालामखानानै लानो हायो। ओमफ्राय मोनसेल' खामानि गोनाङा जाहैबाय नैबे आरसि ओमफ्राय आधार बेखौ खेबसेनो आपल'ड खालामथारनांगोन आरोखि। बेखौ आपल'ड खालामखांनानै एसिस्टेन्टनो होबानो खामानिया जोब्बाय। बे फट' थिखांना आरो फैफिननाङा, बे गोरलैसिन। थ' आरसिया गोरलैसिन आरो आरसियानो गोनांसिन। बिदि नङा जे डिएलआ गोनां नङा, बिदि नङा। खिन्थु आरसिया माने जिहेथु उनावहाय नोङो नैबे 31 अक्ट'बरनि उनावहाय जेबो सुबिदा मोननाय नंला। दा लाइसेन्सआ जुदि बायसान्स खालामाब्ला बेथ' बे
गोजाम लाइसेन्सनि माबा रिफाइन्सआव जेबो मोननाय नंला बेबो। गतिके आं गले गले खावलायदों बिथांमोना गावनि आरसि आरो लाइसेन्सखौ माने अनलाइन खालामनानै लानांगौ नैबे 31 अक्ट'बरनि सिगां। ओमफ्राय बिनि उनावहाय नैथि खोथाया जोबोद गोनां खोथा बियो, गारिया भारा बोयो। इ रिक्सा टट' गारिनिफ्राय बुंनानै टेम्प', अट' रिक्सा, पिकआप भेन, उइंगार, बास, मिनि बास, ट्राक, गिदिर ट्राक, डाम्पार, बेफोर गासिबो गारिया, बिसोर गारिया गारिनि बिगोमा बिथांमोना मिथिखागौ बेफोरबादि गारिया माने मोनसे समनि गेजेराव फिटनेस सार्टिफिकेटखौ लाबाय थानांगौ आरोखि। दा बेवहाय बहुद गारिया फिटनेस सार्टिफिकेटआ बिराद गोबाव फेल जानानै थानायखौनो सालायबाय थायो। दा फिटनेस सार्टिफिकेट फेल जायोब्ला सानसेयाव 50 थाखा फाइन जायो। बिनि अर्थ'आ जाहैबाय सानसेयाव 50 थाखाब्ला एक बोसोराव 18,250 थाखा फाइन जायो बेफोर गारिया। दा आसाम सरकारा मोनसे गिलु बालु सुबिदा होदों। बे सुबिदाया जों बारे बारे बुंगासिनो दं आरो आं दिनैबो बुंबावनो नागिरदों। बे जाहैबाय गारि नायनानै, गिदिर गारिया आलदा, फिसा गारिया आलदा। दा आं गिदिर गारिनि खोथा होनग्रोनि। गिदिर गारि बुङोब्ला बास गिदिर, ट्राक गिदिर, डाम्पार, बेफोरबादि गारिया 50 थाखा फाइन जादोंब्ला सानसेयाव बिनि जायगायाव मात्र 25 थाखा होबानो गयो। ओमफ्राय बिनि गाहायाव जायफोर गारि दं मिडियाम भेहिकेल जेरै मिनि बास, उइंगार, ओमफ्राय जोंहाय टाटा मेजिक, बे साखा खब्रै गारिया बियो 50 थाखानि जायगायाव 20 थाखा होबानो गयो सानसेयाव। ओमफ्राय ट्रेक्टर, जोंनाथ' बिराद ट्रेक्टर दं गामि गामि, दाबो रावबो फैयाखै। बे साफा सानै फैदों खिन्थु बांसिनानो फैयाखै होनजायो। दा बे ट्रेक्टरा 50 थाखानि जायगायाव सानसेयाव 15 थाखा होबानो जायो। ओमफ्राय बिनि गाहायाव जिथु गारि दं जोंना बे इ रिक्सा, ओमफ्राय नैबे टेम्प' गारि, बेफोरो 50 थाखानि जायगायाव सानसेयाव 10 थाखा होबानो गयो। दा बे सुबिदाया मास मोनथामनि थाखाय होदोंमोन। बे मास मोनथामा नैबे सेप्तेम्बराव जोब्बायमोन, सेप्तेम्बरनि 15 थारिखआव। थेवबो सरकारा 1 मास बारायना होबावदों। बेखौबो आं बहुद माइकजोंबो बुंखांबाय, ससियेल मिडियायावबो बहुतबार बुंबाय, थेवबो आं दिनै बुंबावदों। बेखौ 1 मास बारायना होबावदों। 1 मासखौ बारायोबा बबेसिम जाखो? बे सेप्तेम्बरनि 15 थारिखनिफ्राय आरो अक्ट'बरनि 15 थारिखसिम बारायना होबावदों बे सुबिदाखौ। होमबा दिनै अक्ट'बरनि 9 थारिख जाबाय। होमबा जोंनि आखायाव 6 दिन दंबावो। बे 6 दिननि गेजेराव बिथांमोना जुदि अफिसाव फैनानै गावनि कागजखौ आपडेट खालामफैयोब्ला एकदम बिराद खम रेहाय माबायावनो, फैसायावनो, रेहाय मुल्यआवनो बिसोरो गावनि कागजखौ आपडेट खालामनानै लागोन। आं ओंखायनो खावलायदों बिथांमोना जाहाथे थाब फैनानै बे खामानिखौ मावनानै लायो। ओमफ्राय मोनसे गोनां खोथा दंबावो, 2022 सननि जुलाइ मासनि 18 थारिखनि सिगां जायफोर गारि बिगोमाया, कमार्शियेल गारिया, बेसिकेलि कमार्शियेल गारि जायफोर टेक्स जायो बेफोरखौ बांसिन गोसो होदों। दा बिसोर जुदि सोरबा अफिसनि खिथायाजासे गावनि गारिखौ भाङा सोरायाव हरबायब्ला, सोरबा सिफायजोबनानै दोनबायबा, सेवनानै थांबायबा, बिथांमोना जुदि अफिसाव गावनि गारिनि आरसिखौ केन्सेल खालामनानै लाफैयाखैब्ला अफिसनि रेकर्ड मथे खिन्थु बिसोरनि नामाव दाबो बे गारिया सोलिगासिनो दं होननानैसो फोरमान जायो। थ' बिथांमोना बिराद बुरजा फाइन जानानै दं। दा नैबे अक्ट'बर 31 थारिखनि सिगां जुदि बे फुरा टेक्सखौ होनो फैयोब्ला बेवहाय सरकारा मा खालामदों, 25%ल' लागोन, थारमाने 75% फ्रि। 1 लाख फाइनबा मात्र 25,000 होबानो गगोन। ओमफ्राय बेखौ होनानै जोंनि नैबेहाय जोंनि अफिसनि जिखुनु फर्मेलिटि बेखौ खालामनानै जोङो आरसिखौ अफिसियेलि केन्सेल खालामनानै होगोन। अब्ला नेक्स्ट टाइम जिबनाव बिनि खाथियाव खुनु दाय जानाय नंला आरो। गतिके आं बेखौबो थाब सुबिदा लानो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।